खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै दासिमनि मोननैसो गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लागोन बेखौबो गुरैयै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि रादाबफोरखौ खोनासंलांसैलाय। इउथ बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, जों बयबो मिथिगौ आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलो आरो इउपिपिएल राजखान्थि दोलो आफादा गावबागाव राजखान्थियारि दोलो आफादफोरखौ सांग्रांथि खालामनांगौनि नोजोरजों बायदि बायदि हाबाफारि लानानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मोनसेया मोनसेखौ बाथ्रा दान्थेनाय एबा अजद होलायबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैया दाखालिनिफ्राय राजु नार्जारि एबा इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबाय थानाय बायदिब्ला आथिखालाव बिपिएफनि जयनिं हाबाफारि लानाया गावसिनि सुबुंफोरखौनो गावसिनि हानजायाव जयनिं खालामगासिनो दं होनना बुंथिदों आरो बेखौ लानानैनो नाटकसो खालामगासिनो दं होननानैबो बुंथिनाय जादोंमोन। नंगौ, बेनि फिननाय होनानैनो प्रहलाद ब्रह्म बिथाङा दहाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होदोंदि राजु नार्जारि बिथाङा स्पटआव बेरायहैथों एबा स्पटआव थांनानै नायथों एबा रायजो राजानि खामानि मावथों होनना बुंथिनायजों लोगोसे बिपिएफनि जयनिं हाबाफारिया नंखाय नङा, बियो मोनसे राजखान्थि डायलगसो होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। लोगोसे बिपिएफनि जायफोरा बिपिएफआव हाबफैफिनदों बिथांमोनहा मोनसे समाव इउपिपिएल एबा बिजेपि दोलोनो एमएलए एबा एमसिएलएआव भट होदोंमोन, नाथाय बिथांमोनहा इउपिपिएल एबा बिजेपिनि खामानि मावनायखौ मिथिनो मोननानै एबा रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावैखौ मिथिनो मोननानै दायो बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैदों होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे रायजो राजाफोरा खोथाखौ बुंब्रखागोन, मानोना बिथांमोनहा ससियेल मिडिया एबा खौरां बिजोंफोराव बेबायदि खोथा बुंफेराखै, बेनि थाखाय बिथांमोनहा गादलेनखागोन एबा बुंनो गोनो गोथो जाखागोन होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। लोगोसे बिथाङा आरोबाव खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला सनितपुर आरो गहपुराव थाबैनो बिपिएफ दोलोआ थांनानै सांग्रांथि मेल खालामहैनाय जागोन। बिथांमोनखौ सांग्रांथि खालामनांगौनि थाखाय थाबैनो सनितपुर आरो गहपुराव थांनानै सांग्रांथि खालामहैनाय जागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिनायखौ नुनो मोनबावनाय जादों। जायख्लं बर'नि गोथै देहाया न'खरसिम सफैबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्ला बिजनीनिफ्राय दाखालि थांनाय 10 अक्ट'बरखालि सानै बर' लाइमोनफोरा दिल्ली फारसे खामानि मावनो ओंखारलांदोंमोन, जेराव बिथांमोनहा 12 अक्ट'बरखालि दिल्लीसिम सहैनो गोनांमोन, नाथाय बिथांमोनहा दिल्ली स्टेशनाव ओंखारनांगौआ गुबुन स्टेशनाव ओंखारदोंमोन होनना मिथिदों। लोगोसे खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय बायदिब्ला बिथांमोनहा ट्रेनाव जाग्रा आदाराव माखासे बिस मोनजाफ्लांनायनि जाहोनाव बबेबा स्टेशनाव ओंखारनांगौआ गुबुन दाबसे स्टेशनावसो ओंखारहैनाय जादोंमोन, नाथाय बेबायदिनो उनाव बिथांमोनखौ जोबोद गाज्रि हालोदाव बोखांनो मोननानै बबेबा मोनसे हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय अखानायै जायख्लं बर'नि गोथै देहाखौसो बोखांनो मोननाय जादोंमोन। थारैनो बेबायदि जाथायखौ मिथिनो मोननानै न'खरनिफ्राय जोबोद दुखु नांनाय खोथाखौबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांखौ लाबोनायनि उनाव दिनैहाय जायख्लं बर'नि न'खरसिम जायख्लं बर'नि गोथै देहाखौ लाबोनाय जाबाय होनना मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथियारि हाबाफारि लानानै साइकेल रेलि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो समाजनि बेरेखा आरो ड्राग्स जौ जुवा फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय सांग्रांथि खालामनांगौनि थाखाय गुबुन गुबुन समाव आथिंजों हानजा सुरनाय लोगोसे साइकेल रेलि खालामनायखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो दिनैबो आरोबाव क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनैनिफ्राय लानानै सानथामनि मोनसे साइकेल रेलि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि दिनैनि बे जागायनाय हाबाफारिखौ गुबैयै थिथागुरि गोजौ फरायसालिनि दरखंनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बेखेवनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिया दिनैनिफ्राय लानानै फैगौ सानथामसिम सोलिबाय थागोन होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरियाव सानजौफुनि आदार संग्रा एबा मिड डे मिलनि मावफारियाफोरा गावसिनि रां दानबान्थाखौ 9,600सिम बांहोनांगौनि थाखाय गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा थांनाय 2022 मायथाइनिफ्रायनो गोबां एसेल' राङावनो फरायसालिफोराव फरायसाफोरखौ सांग्रांथि लाखिनांगौनि थाखाय ओंखाम आदार जाहोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। लोगोसे बे थांखिखौ लानानैनो बिथांमोनहा दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरियाव गावसिनि रां दानबान्थाखौ 9,600 रांसिम बांहोनांगौनि थांखिजों सरकारनिसिम गोख्रों दाबि दैखांनायखौ मिथिनो मोनदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गोबां ओंखाम संग्रा
मावफारिया बिथांमोनहा बाहागो लादों, जेराव प्रमद बर' बिथांखौ बुंथिनानै होनाय बायदिब्ला प्रमद बर'आ थाबैनो 9,600 रांखौ ओंखाम संग्रा मावफारियाफोरनो हगारनानै होनांगौ। लोगोसे जुदि बे रां दानबान्थाखौ थाबैनो होनाय जायाब्ला फैगौ इलेक्सनाव प्रमद बर'नि फिननायखौ होगोन होननाबो बुंथिदों। लोगोसे खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरोबाव बुंथिनाय बायदिब्ला फैगौ इलेक्सनाव जोङो ओरैबायदि खोथा बुंगोन जेराव प्रमद बर' एबा राजखान्थिगिरिफ्रा जेबो खोथा बुंनो एबा खुगा बेखेवनो मोननाय नङा। हाग्रामा महिलारिया दायो सासे इउजलेस मानसि बाथ्राखौ बुंदों इउपिपिएल दोलोनि नेहाथारि माधव छेत्री बिथाङा। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिसायख'थिया खाथियाव गैयाब्लाबो मोनसे राजखान्थि दोलोआ मोनसे राजखान्थि दोलोखौ बायदिसिना राव आरो बाथ्रा बुंफोरनायनि गेजेरजों अजद होलायबाय थानाय, बखिलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो दहायबो आरोबाव इउपिपिएल दोलोनि नेहाथारि माधव छेत्रीया खौरां बिजोंनि गेजेरजों गोबांथार बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोन्दों, जेराव बिथाङा आथिखाल हाग्रामा महिलारिखौ इउजलेस होननानै बुंनाय जादों, जेराव आथिखालाव हाग्रामा महिलारिया जेबो गैला होननानै बुंथिनानै होदों। लोगोसे हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर सरकार खुंनाय समाव बिटिएसिआव गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव गोबां दाङाबाजि जादोंमोन। मोनसेया मोनसे हारिजों नायलायनो हायै, मोनसेया मोनसे हारिजों बेबायदिनो दावराव दावसिफोरा सोलिलायबाय थादोंमोन होननानै बुंथिनायजों लोगोसे बिथाङा आरोबाव खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनाय बायदिब्ला 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया मा खामानि मावदों बेखौ रायजो राजाफोरानो बुंनो हागौ एबा मिथिगौ होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो फैबाय थानाय समफोराव बे बिटिआरआव जेबो राजखान्थि दोलोफोरानो थानाय नङा इउपिपिएलनि अनगायै। मोन 40 बियाबावबो मोन 40आवनो इउपिपिएल दोलोआ देरहाजोबगोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों।